लोगोफोर दिनै गोदान बिदिनि गेजेरजों आं नुजाथिहरबाय नोंथांनि गेजेराव नै आथा जों खान्थालजों रुथि जागोन जोंहा दिनै आङो फिसाफोरखौ खान्थाल गोमोन जायैनि थाखायनो खायदा खालामनानै जाहोनांगौ जाहैबाय खान्थाल गोमोन जाया बिसोरो जानो बायो ओंखायनो बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ बिनिखायनो आं नै दा रुटिजों बानायना होखुमानोसै आरोखि बिसोर दा थाथा मोननाय नङा थावजों सावगोन आं ओमफ्राय नै आं बेगरखौ दिहुनबाय बेगरखौ दिहुनना लाग्रोबाय आं नै बिसोर खान्थाल गोमोन जाया लोगोफोर बेनिखायनो खान्थाल गोमोननि रसखौ खायदा खालामनानै जाहोखुमानांगौ बिसोरखौ मानोना बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जाहोनांगौ नालाय जानांगौ नालाय मोनफ्रोमबो फिथाइ सामथाइयाव गुन थायो मोनफा मोनफा बेनिखायनो आङो सुवादै बेखौ दा बानायनो जाहोबा बिसोर आन्दाज मोननाय नंला आरोखि आं सिग्लिना लाबाय नायलांदो नै रुटिनानो जेरै दै होनांगौ बेबायदि हिसाबनि गाव गाव हिसाबजों बानाय जाबाय बारा लाव लावबाथ' रुटिया जानाय नङा गेफेबो जागोन बेनिखायनो नानै नायनाय जायो नाना लाग्रोबाय नै खान्थालनि रसा नै गुर बायदि गोजा गोजा जायो ओमफ्राय मोदोमो आरोखि साहा लोंसै लाल साहा रुटि ओमफ्राय बेयो नोंथांमोनहा सिगाङावनो नुखादों
बैबे आसारजों बियो आं जेबो सङासै नालाय दा आसारजोंनो जानोसै आंना बोराय जानो रेडि जिरायबाय वाव खालामो दा बेनिखायनो नोंथांमोना आंनिखौबो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन अननानै दे बिदिब्ला जानोसै जोंबो स्टार्ट खालामसै आरो बेबायदिनो जोंखौ सापर्ट खालामलांबा सानसे आंबो गोजौ थाखोआव थांगोन अननानै दा बिदिखायनो आंखौबो अननानै साबस्क्राइब खालाम माबायदि जाखो खान्थालनि रुसिया माबायदि गोथाव गोथाव मोनदां मोदोमनाय फैयोना मोदोमनाय फैयो ओमफ्राय बैग्रिनि आसारजों मोजां जादों जानो औ आरो साहाया माबायदि माबाया रुटिया गुरै जायो मोजां जानो औ साहायाबो मोजां जादों साहाया बाहाय आङो लं होनो मोनासै ओमफ्राय थुलुसि गांनैसो होनांगौमोन आरोखि आं होनो मोनासै थानो बानानै लायासै अखायाव ओमफ्राय थुलुसि होयोब्ला एसे बै गारमानि मानलु मानलाया खारो ओमफ्राय इलाइसि गरसे ओमफ्राय माबा होदों इलाइसि गरसे ओमफ्राय हाइजें मस्ला बेखौनो होबाय आरोखि बिदिबा गोथाव मोनदों उन्दैफ्रा जाया नालाय बिदिनो खायदा खालामनानै जाहो खोमानांगौ फिसाफ्रा जायाना खान्थाल गोमोन बेनिखायनो आङो खायदा खालामनानै दा बिसोरनो बेबायदिनो होनोसै होखोमानोसै दा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन टाटा बाय बाय